गिबियावनो रायजो राजानिसिम आंनि साबायखर बावहरग्रोबाय। मागो दमासिया बायनानै थांबाय। दायो माग मासआ बायनानै थाङाखै, जेबो नङा। होमबाबो जोंनि जा मेन फोरबो बियो बायनानै थांबाय। सोलिफुबाय थानाय समाव आं फंनैसो आंनिफ्राय बाथ्रा बुंनो लादों। बे 2024 मायथाइयाव आंनि सुंद' मेलेमजों साननानै नोंथांमोननि गेजेराव माखासे बेसेन गोसा बिबुंथि लाखिनो थाखाय आं नोंथांमोननि गेजेराव नुजाथिफैदों। सासे साउथ आफ्रिकानि फ्रीडम फाइटार, जों जायखौ बुङो फ्रीडम फाइटार, नेलसन मेन्डेला, बिथाङाबो 27 बोसोर जेल जादोंमोन। 27 बोसोर जेल जानायनि उनाव मोनसे पिस एकर्डनि गेजेरजों बिथाङा उदां अख्राङाव फैदोंमोन। बिथाङा एकर्डनि उनाव फैखांनायनि उनाव गावनो साउथ आफ्रिकानि प्रेसिडेन्ट जादोंमोन। बिजों नाय जोंनिबो सासे दैदेनगिरि, जायखौ बुङो जोङो फाउन्डार, नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सासे फ्रीडम फाइटारमोन बियो। बर' हारिनि गेजेराव जांख्रिखांनाय लाबोदोंमोन। आलादा रायजोनि सिमां सुजुबोदोंमोन। दिनै बिथाङा उदां अख्राङाव गैया। बर' रायजो राजाफोरनो मा नांगौमोन? उदां रायजो, उदां बड'लेण्ड। नाथाय बे जाफुङासै। एकर्डनि उनावबो दिनैसिम बिथाङा उदां अख्राङाव फैनो हायाखै। बिथाङा सासे सिगनेटरिस्ट जानानै दिनैसिम जेलाव दं। बिथाङा दिनैसिम उदां अख्राङाव गवाखै। बे मोनसे राजखान्थिनि खैसार। बे मोनसे जाबाय राजखान्थिनि खैसार। बर' हालामाव गोबां राजखान्थि सोलिगासिनो आरो गावनि मुलाम्फानि थाखाय खामानि मावो। बिथांमोना गादिनि खामानि मावो। गादिखौ सेख'जानो गियो। बर' हारिनि गेजेराव खौसेथि लाबोनाय गैया। गोबां जांख्रिखांनाय लाबोनाय दैदेनगिरि बिथांमोनखौ गादबनानै दोनदों, जायफोर बिथांमोना गियानिसिन दैदेनगिरि। बर' रायजो राजानि गेजेराव गियानि दैदेनगिरिया गोबां दं। बेनि गेजेराव बर' रायजो राजाफ्रासो सायख'नांगोन। दिनै एकर्ड जानाया गोबाव सम जालांबाय। दिनै उदां अख्राङाव फैनो हायाखै। बर' रायजो राजाफोरा दिनैसिम गोजोननाय गैया। मोनसे एकर्ड जादों, बे थिगानो। नाथाय बे एकर्डनि उनाव गोबां दफाफ्रा मावफुंजायाखै। बे सैथो, जायखौ नुदों बर' रायजो राजाफ्रा। दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा गासिबो गोनो गोथो। एकर्डआ गोबाव सम जालांबाय। दिनै एग्रिमेन्टआ जाफुंनांगौ। बर' रायजो राजाफोरखौ फोथायथि होनांगौ आरो फैबाय थानाय समाव बिथांमोनखौनो सापर्ट खालामगोन। जेब्ला एग्रिमेन्टनि जा दफाफोर, बै दफाफ्रा जिहेतु मावफुंजायो, बेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि
सुंद' बिबुंथिखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानबाय। गोजोन्थों। थैंक यू सो मच गाइस, यहाँ तक वीडियो देखने के लिए। सब्सक्राइब जरूर करना and so share your valuable feedback in the comment section. Thank you.